जोंफुरि मण्डलिनि नैबे मादैमोन आबौमोन नानिमोना ओमफ्राय दा बिराद मोजां नैबे बङाइगावनि नैबे गिर्जा गोदान केथलिक चार्चनि गिर्जा गोदान फोथारनायावहाय आङो दिनैहाय बे आबौमोनखौ दिनैहाय बे भिडिअआवहाय आङो लाफानाय जाबाय। दा लोगोसे बिराद मोजाङैहाय गोजोननाय मोन्दों बेवहाय आबौमोन नानिमोनखौ लोगो मोननानै। ओमफ्राय दा आङो मिथिनानै लागोन माने दा जेनेबा नैबे गिर्जा गोदान फोथारनायाव एसेबा मोजां लाख लाखनि गिर्जा मोनसे बानायनानै नुफेरनि गिर्जाखौहाय जोङो दिनै मोगथाङावनो नुनो मोनबाय। दा दिनैहाय फिलिंस बेसेबांसिम गोजोननाय मोन्दों नोंसिनि गोसोआव? गोजोननाय मोनबाय। बेबायदि एक्साइटेड जाखादोंमोन जोङो सप्तासेनि सिगाङावनो बिराद एक्साइटेड जाखाबाय जोङो खालामगोन ओरै देलायगोन ओरै मोसागोन खिन्थु बिराद गोजोननाय मोनबाय आरो। ओमफ्राय नोंसोरो जों गोसो जों मोदोमा बुरैदोंबाबो आं 52 इयार्स जाबाय। थेवबो जोङो दिनैनि दिनाव इसोरनि थाखाय बुरैयाखै जों। आच्छा इसोरनि थाखाय जेब्लाबो जोङो सिख्ला बायदि थायो। इसोरनि समाय होनायावला माने बुरैलाबो बुरैयाखै आरो ना। आच्छा आं 62। आच्छा ओमफ्राय मादैमोन आबौमोनाबो बे गिर्जायाव हाबगोन नामा? आच्छा बेनिनो ने? आच्छा बङाइगाव पेरिस ने? दे दा जोङो खोनानो मोनबाय माने इसोरखौ समाय होनायाव माने बुरैब्लाबो बुरैया आरोखि ना। बुरैयाखै। गोसोआ बुरैयाखै आरोना नै आबौमोना मोजाङानो माने इसोरनि थाखायहाय इसोरखौ समाय होनायाव मानो बुरैनो मानो बोरायनो। जेब्लाबो रंजा रंजा नै आंनि आब'आ नै। ओमफ्राय आब' नोंलाय माने इसोरखौ समाय होनायाव बुरैदोंना बुरैयाखै? बुरैयाखै ने? आच्छा बिराद मोजांनि खोथा। बेसेबा मोजां जोङो जेरुसालेम माबा माबि जायगाफ्रावसो जोङो गुबुन कान्ट्रिफ्रावसो बेबायदि गिर्जाखौ नुयोमोन। दा जोङो दिनैहाय जायगायावनो नुबायबो गाखोबायबो भिडिअबो खालामनो मोनबाय। बिराद गोजोननाय मोन्दों इसोरखौ समाय होनायनि थाखायहाय मादैमोन। थेंक इउ मादैमोन बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय। आच्छा दे बिराद मोजां आरोखि ना नै आरो जायनो